ओइ फुलाला थान्दो बोथोरा आंना जाथारासै बे मबाइला हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ जोङो दा फैदों आरो बागेसरि मन्दिराव दाख्लैनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ एडिट बानायनो मोनाखैमोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बागेसरि मन्दिराव माबायदि मानसि जायो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलां दिनै मानसि फिसा दं नोंनि केमेरायाव इ माबाखौ मोजां Ini las nalar mata kum जादों सोइसोना दाहायनिफ्राय बेसे मानसि ओयाव फासिनासो जायो खुलुमनानै थांफिनो ना बैयाव मेले बैयावसो नालाय दा मोनाबा बांसिन नै रनजालि मोना बे फुजाया मागोआव जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव नै बिहु फालि रुमाल बिदि आलाय आलाय फानदोंना बेयाव माने नोंनि गोसोजों बोर बिनानै माने फालि खाना होबोनांगौ आरोना नों फालि खायो ना रुमाल खायो बेबायदि खाना होबोनांगौ ओमफ्राय बेयावनो गासिबो मोनो आरो गय फाथैबो मोनो आलारि बाथि धुप देस्लाय गासिबो बिदिनो फानजोबो आरोना ओमफ्राय गोसो नों जेखौ बोर बियो बेखौ माने गोसोजों बोर बिनानै बेबायदि खाना गारबोनांगौ आरो Ile, ini sende, kira sende. 20 taka nih. Gimana? 10 taka. Nah, itu 10 taka lagi. Itu 2 taka nih. Sungguhnya dalam kaneman hamil. Leo di Islam mengkain nama ibu? Islam. ओमफ्राय ओंखाम उखैनानै आनारस खाजिसो जाबाय आरो दा ओमफ्राय गोखैसो आनारसाबो जाबाय होनबाबो बेयावबो आरोना मोननै आरो खाग्रा जायगाया मन्दिरा मोननै ओमफ्राय बेयावबो गोसो बायदि जाय जेरै खानो गोसो बिदिनो लारि लारि जायगाखौनो मोनलाया नालाय ओमफ्राय बिनि सायाव बिनि लान्जायाव बिनि लान्जायाव बि खायै खायैनो माने हा गुदि मोनफैलायो आरोना ओमफ्राय आंबो खाना गारबोबाय आरो बयबो नै खायै खायै जायगा गैलायै बायदिसो बेसेबा ओमफ्राय जों खुलुमखांनानै बेयाव बुट रानदों आंहा सानदोंमोन मानि थाखाय जमा जादों होननानै ओमफ्राय बेयाव बुट रानदों आरोना ओमफ्राय जोंबो बुटखौनो एसे जानो होनना सानदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि मानसि बेयाव बुट जानांगौबा बेसेबा घन्टा नेखानांगौ लाइनावसो जाखानांगौ जायासै आरो जोङो ओमफ्राय
ओमफ्राय जोङो बांद्राय गोबाव बेरायासै आरो खुलुमखांनानै दसे ओरैनो एसे गिदिंनानै ओमफ्राय दा मेथाइ लानानै न'आव थांनोसै आरो जोङो मेथाइ एसे लाबाय गोथाव गोथाव मेथाइ ओमफ्राय दा जोंहा थांनोसै आरोना गारिसिम फैबाय बुटखौबो ओमफ्राय बेयावनो जाखाबाय आरो खानाय खाथुमलायबावो ओमफ्राय बिराद जेंगाव जाजोबना खानाया बोरैबा सिंहरानि बायदि जानानै गरमबो खामोन सान्दुं दुंदोंमोन नालाय ओमफ्राय खानाय खाथुमनानै लाबाय दाउ खिथु बायदि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट्स खालामनानै होदो आरो साबस्क्राइब खालामैफोराबो साबस्क्राइब खालामनानै होदो